मोनथारबाय नै एसेल'सै सारायनिथ' मोनबायानो जाहैबाय सारायनि दिनै नै गोजां बोथोर बरायनायसै मानिल' आयु दाबो थैजाया माथो फांखा बायदिल' होबायलै बार मोनलायबाय है माथो अरनानै जोङाखिरा बाथामा गिसिसोदां माथो होजेनबाय नै दाउ गां फुबाय केट बुझो दे आइएसएल नायनांगौ दा दिनै सोरजोंथाय नै जाखाव सिंग्राया बेनो नै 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 उदै आइसोरा उदैयाखौ बिसिनो होजोबमारदों बांसिन नै बेनो सासे मा जाहैया होनदों बेंथलाव दहाय दे खोन्थादो पकरा जादों औ चिकेन पकरा हांनाय अमा हांनाय आरो फ्राइड राइस जाबावबाय आलु सप फुकुरि आरो थुफा जाबावबाय होनब्लाबो उदैया जेबो जाखाखै आरो दाउ हांनाय जाबावनोसैसो नै दाउ हांनायनि उदै दंबावो नै आरोबाव खालि ओमफ्राय लास्टआव सायालाय साया साबो लोंबावदोंसो आइफलियावहाय आइफलियावहाय जेने थेने उदैयाखौ साहानि थाखाय दोनफैखानांगौरा औ आइफलियाव होनबाथाय साहाखौ दोनफैखानाङा आइफलि होनबाथाय नामजादा जाहैबाय ना बेंथलाव जा बङाइगाव जा बबाव दंमोनलै सारासुना ओमफ्राय नोंसिनि दाबो जाया हा केट आयै गोसोम गाननायजों मोखाङा नुयोलाय दे दाखालिनि ना हमनायखौ खोन्थादोलाय एसे सेसा होसोनाय गामसा बिरलायनाया दे खोन्थाजाय गोदो सामसिंमोननो खोन्थाहरग्रा सल'आ खोन्थादोरा औ बिदा फंबाय बदि गिदिर गिदिर लायनो खोन्थाहरलायनो बिदा फंबाय बदि गिदिर गिदिर ना दा दाउसारि दाउथि गला गला गाने आं माथो खिथायामोन आं खोन्थाया बथेजों इलियाजोंलाय इनाव सल' आलु ओइ मामा जाहोनोलाय आलु रुना जाहोनो एवनानैरा आलु जाहोदो गंगारजों उथेदोंनोलै दाउसिन गावनो लिंलांनानै आलु रुनाय जाहोहरदोंमोननो दाउसिना मोनना समाव आलुखौनो गथा गथा रुनानै दाउदै बायदि एवना जागौ दाउदै सानलायो बिसोरबो गोथाव होनबाय खेला गोथाव जाबायलै ने लावखार फुजाफोर लावखार बुखारा सारायसे दामफुल संना जाखांबाय हुगाराखै बेखौ बुखारदो दे लाइफाङा बेराखौलि लांदो बेखौ हर बावहैदो बे मोजांखौ बलमानो बदों दाउआ मानैल' नायदो ओमफ्रायहाय लाया बेसे गिदिर गिदिर अमा गोदानाय बायदिल' नै आसोललै जायथ' स्पिर'आ नोंसोर रोङा बेगें आलदा खौसो जायो बयलारा सिनस्रिखौ सिदा मासेयालाय मासेया दे दिनैनि ब्लगआ नोंनिफ्राय बांसिन जाखागोन ना गोबौखा लाइफां लांमा बावदों ने जिबि लेटलै भिडिअ'खौनो लावहोनाय बिबुबो गारखानो दा बिबुबो गारा दा बिबुआ बिबुखौ संनायसै बारा मोजां नांलायलै संनाया ओमफ्राय अमाया मालाथो देनांगौ जाखो मस्ला मस्लि सोनानै अमाया हरसे जानोसै माथो जोङो सानैजों माबायदि जादोंमोनलाय दाउ बयलारालै मासेया सानैजों जानाया ओरैबा ओंखारदों आरन सानैल'खा दा दाउआ सानैल'खा मासे ओरैबा हाखावखासै अखायो गोदबोलायखासै ओइ बना दाहोथ'रा
आं भिडिअ खालामनाया नोङो लाइकसो जाबाय माथो मोजांनो बै नायनांगौ बिख्लोबो होयो इयो इलिया बिख्लोबो होफायो बोरैबाला जानायसैलाय दिनै गोथावनो हांगाय सारायानो दालि मोदोनो थांद्रा गला गला गोजां बोथोरनि माग्रोमलायो गोजां बोथोरखौ बरायनायनि फार्स्ट टाइम आया केमेरायावहाय माबा नांथाफैबाय नामा गोजानाव थानानै आंबो दे हारायाखौ मामोनलाय एवना जानाय भिडिअखौ जों बेरायहैनाय बायदि राव सोस'नानै थगायदों मानसिफ्रा जोंसो नुदों बायदि सानबावदों ओइ मा एफा गिदिर होखो सावनालाय बेखौ खोनाफैलायनोसै माथो खिथानथारि गुज्राव गावबागाव एरिया दङ खावनै खालामदों खावनै खालामनाय जायाखौ सावनाय संनाय होनोब्ला एक नाम्बार बेनो मुरख होनब्लाबो बेनो एक नाम्बार गावला गावलियाबो बेनो एक नाम्बार ओमफ्राय जोंखौ जाहोग्रायाबो बेनो साबसिन आरो दाउसिन गावना जाहोयो सेसा गावना जाहोयो गावग्रा बुस्थुलाय गैया बाथुलजों गावो गावनायालाय बोरैबाला नाङा खाथिलाबो हगारो नै आसोला दासो जाबाय दांसोसै खोनाबाय दे आयो है ओरैनोबो जाजासै माथो दा लासैनाया गैयि जानोसैलाय ओमफ्राय मस्लाया आये दंबावसो माथो मानैया गोबां ओंखारबाय माथो अस्टिंबो दंबावोसो मुराफुरि गोबां मोनदों ने ओरै अस्टिंबो दङ सफनबो दंमोन ने दंजोबोमोनलै दालाय लास्टआव थांदेजोबदोंमोन फैसा होयो इन्टारेस्ट जायो रा असेन गोबां मानसि असेन इन्टारेस्ट जायो मोनसे हराजों मेरानो खाथिसो बरिया जिरायनायसैल' दा आरामनो जोंगारनायसो दा नै सुथ'नोसो नाङामोन हायारा सामथिङा जेबो नङा केक गोसालाखै बेयाव बरिया बानायखायो मोननांगौमोन
जिखोन्दा हो जिरा ओमफ्राय नै संग्राया आसोलखा बेदरलाबो बिदै ओंखारला इन्टारेस्टआ मोनखा ओमफ्राय इयो साव मेजेमबा जाग्राबावसो मानसिया अमा बेदर मेजेमनि बिदैखौ लोङो इयो मामुलिङा मानसिया बे नै मोजां नायनाला नामा साख्लिने साख्लिफोर मोदोमाखौ नाङा अमा बिदैखौ मेजेमलाल' इन्टारेस्ट मोनो आइखौ सिगि खाथलै लोंलायखायो इयो नामा साख्लि गाहौरि रानो नामा गाहौरि जिलबो होनबावो गाहौरि जिल होनना साबसिन मिथिबाय खेबसे दे दे मोजाङै दे गोथाव जाहोनांगौ ओरैहाय नै देन्जार सेंग्राफोर दंबावोसो नै बेफोरलाय नै ओरै दंबावोसो नै आसोलनो ओरै हांबावदों नै ओहा खानायसोलायले सयथिबो बे मा बेदर फिसा दङ बेयो जाहैबाय बेयाव बेदरना बेयाव संदों नै बेयावहाय दाउनि बिखा आमाथु मैखुन आइथिं बायदिसिना दङ गासिबो बिबु बिला इयावनो दंजोबो दे होदो दे खोनाबायरा इयो दे होदो दे दै होजेनबाय मोनहां जाबाय दासो सालाङा दासो फैदों नै बे गेजेरने सालायो मोनला फैग्रा बिदै साखियो बखलय बिदै साखिनायाव थिगखा आरो ओमफ्राय बिदै जाग्राया सोरमोनलाय बिदै जाग्रा नैबे संग्रायानो बिदै जाग्राया नै गोबाङै दं 10 जन ना 11 जनथाय नै सेंग्राफ्रा नायद' पाबजि गेलेजोबलायबाय दानिया आंनि दंलै नांगौला मोनाखै दाबो मोनहांहांसो बेदरानो नै जोंनिया आसोलखा राननाया इदिसो रानोना जोंनिया नै भारा गैया हौवाफोरनि ना नोंनिखौ बावानाय दा गोथाव साखिसाय दे गंगार दे गबसो गोथाव ओइ दाउदै एवनाय बायदि एवबावदोलै खेबसे बोरमा दं आर'नि बोरमा औ दंखायो दाउखौनो हागोन हाया जादों आत्ता बोरमासो आं गरम नङा नै जाखांबाय नै दे अरना हो माथो गोदोर गिदिरना अरनाखिसै गोथावलै दोननो आलदा गोथावला फैबाय माने एसे गोसा मोनलानो ओमफ्राय एसे गोबां जाहैनानै गोसा जाहैनानै गोसा मोनाखै आंनावसो दा आंनावसो साराय मानजिबायनो साराया मानजिबाय जानायाव बरबाद खालामो साराय गैलै नै स्लिम स्लिम जालायबाय आइयो